खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआव आरो बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। थ' जोङो ना गुरहैनो नागिरदों दाखालि गुरहैनाय जायगायाव। बेनि भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। थ' नोंथांमोनहा जोबजासे नायगोन आं आसा खालामनाय थाबाय। नायनानै बयबो सापर्ट खालामदो। नाय आंनि हिन्जावजों आंजों ना गुरहैनो नागिरदों नै। हेलौ जेखाय पिंकी हाय खर'। थ' भिडिअखौ नायलांदो गोबाव खालामालासिनो नोंथांमोननो भिडिअखौ देखायनो नाजालांसै। थ' चलो बिदिब्ला। थ' फाइनालि गाइस जोङो सफैबाय नै जायगायाव, ना गुरग्रा जायगायाव। जोङो दा ना गुरसिगोन। फैनायाव आङो देखायबोनो हायाखै गारि सालायनायखाय लामाया। थ' नायलांबाय थादो भिडिअखौ। सावथालपारायाव मा लांफैदों नोंसोरो? आयौ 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 गथ'फ्रा मा लांनो फैदों नोंसोरो? हा? मा लांनो फैदोंलै प्रिति? ओइ प्रिति मा लांफैदों? हा? गथ'फ्रा गियाबो मोनाबो माथो बिसोरलाय। बावनो गुरो नै नाया। बावनो गुरनाय जायो नाया। गोग्गोम मोनो नाया। ना गुरग्राफ्रा ओंखायनो गुरनोल' लुबैयो। देमा दै। दिनै मानसियानो गैया नै। मालाबा मालाबा गोबां जायो मानसियानो। हौरै बारैहाय बै भिडिअ जों नुहुरनायाव सावथालपारा जाहैबाय। हरैहाय ओमफ्राय बे ना गुरनायाव मा गाग्लिजोबखो नोंसोरो ना गुरनांगौआव? हा? ओरैहाय बर' गामि जाहैबाय। ओरैहाय बर' गामि जाहैबाय। आलु ओइ आलु नै गुरजेनबाय। आंनि हिन्जावा ना गुरजेनबायलै। बे सावथाल जायगायाव मा मोनफैदों नोंसोरो? मा लांफैदों सावथाल जायगायाव? हा? सावथालफोरजों दैयाव नारसोम जाब्लासो। थ' फाइनालि गाइस जोङो नाखौ गुरखांबाय नै। न'आव थांनाय लामायावसो जोङो ओंखाम उखैनाय हालाया। थांसिगोन। लाबोदो बैग्लाया। लाबोदोलै। लाबोगोनलै। थांसै दा पिंकिया ओरै फैदो। आं मोजाङै लोङो।
ไม่ใส่เลยดูมันจะยืน Ini pikir aja deh. Cek kau keng deh. Bisa mendak sun kah? ที่ตรงไหน Hasun kah? แต่นั่ง Dia baru dah sikit หนูยัง jajan. ไอ้วันไหนจะกินอยู่บนกินไปบนเชือกเพราะฉะนั้น Naga kur kama jeng lo? ได้ Lega par. Naga kur kama. Jan thang say. Tadi nih video kau. Bye bye.